हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावहरनाय थाबाय हायो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय तो लोगोफोर जोंना बिब'नि बियाइ दर्शन दङ जोङो गसाइगाव थांनो ओंखारदों ओमफ्राय जोंना नै गारिया गासिबो रेडि जोब गासिबो नखरनि आंगो नखर जोंनि फेमिलिफ्रा ओंखारजोबखाबाय आरो तो नायलांफादो भिडिअखौ So guys, नैबे काराव जोङो गासै साबा दंमोन आदा बाजै गासै साब्रै बिसोरो आदा सानै बाजै सानै ओमफ्राय आं तो जोङो हाइरडआव खारगासिनो ओमफ्राय माखासेया थांग्रोबाय आरोखि जोंबो उन थांफागासिनो So finally सफैबाय जोङो जायगायाव ओमफ्राय माखासे क्लिपफोरखौ आं होनो हानाय जायाखिसै ओमफ्राय जोङो नै जोंनो बेदर होदों अमा दिसि जानोसै आङो दा मोनसे बागानाव दंफैयो ओमफ्राय औवा देखायनो नागिरदों नोंथांमोननो मोनसे औवाया देनजाय गिदिर नै बारका औवा नै तो गाइस डेन्जार नै औवाया नुबायना वा तो लोगोफोर नैबे औवाखौ सोरबा मोनथियोबा बिनि नामखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर So नैबेसोर गासैबो जोंनि आब' आयं आदै मादै आदा बाजै गासैबो नैबेयाव जोंनि आंगो नखरा बेयाव जिरायजोब्बाय ज'नो नैबेसोरो गासैबो जोंनि नखरनि मानसिजों गोबां बुरजा दं आरो जोंना आंगो नखर फेमिलिया तो जों गासैबो ज' जानानै बिब'नि जे बियाइ दर्शन बेयाव ज' थांदोंमोन तो नैबे बियाइ दर्शननि जे मावनो गोनां खामानि नैबे जाफुंनानै मोजाङै मोजां जोङो फैफिननो हाबाय नैबे जाबाय जोंनि आब'नि बिमा आयं तो गासै हाबाफारिखौ नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदो आरो जुदि सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो So लोगोफोर जोङो नै दा न'आव फैनो थाखाय बयबो ओंखारफिनबाय बिदाय लानाय टाइममोन बिदाय लानानै ओंखारबायानो तो लोगोफोर जोङो नै हाइरड गाफैफिनबाय ओमफ्राय दुर्गा फुजानि लामाया बिराद भिरमोन दुर्गा फुजा बासानि जानाय टाइमाव सफैबाय जिबायदि
भिरथारमोन नै थ' बे क्लिपखौ एसे नायलांफादो नोंथांमोनहा हाइरडआवनो जि मानसि ज'नो बासानि होनबाथाय मानसिफ्रा एसे बोरैबा गोसोआनो हेपि मोनखायो खोमा बयबो ज' ओंखारखायो नै गारि बुंजोबनाय गासिबो ट्राफिक जालायलायनाय दसे थाथ'नांदोंसो लोगोफोर Bhutan, Dorson, bidiयाव बांसिन जायो गेसावखौसो मोजां मोनखायोबा औ गाइस भिडिअखौ हाइरडआवनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदो बाय बाय